खौसेथिनि मोनसे रेलि खौसेथि आरो गोजोननि मोनसे रेलि लादों जोङो 15टा समस्तियाव गुबुन गुबुन समाव मालाबा आथिंजों थाबायनानै मालाबा कार रेलि आरो मालाबा मटर साइकेल बेबायदि रेलिखौ लादों बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफोरजोंबो जोङो खौसेयै रायजो जानो लुबैयो मानोना थांनाय गोलाव समाव जेब्ला हारिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन दाङाबाजि जादोंमोन बै थासारिफ्राव जोंहा गोबां खहा जादों दिनै बर' हारिखौ जोङो मुलुगनां थाखोआव दानो सानदों आरो बेवहाय थांनाय 5 बोसोराव जों सरकार सालायनानै गोजोनखौ गायसनदोंमोन खौसेथिखौ लाबोदोंमोन गुबुन हारिफ्राबो जोंनि खाथि साफिबायमोन नाथाय जोंनि सरकार थांनायनि उनाव फिन दिनै सोरबा अर सावलायनाय सोरबा हुमखि होलायनाय सोरबा सुरि देगारजों सुनाय लाइमोनफ्रा जुवा गेलेनाय श्रीरामपुराव सिन्डिकेट गोबां रोखोमनि मोनसे बिशृंखल थासारि मोनसे नुनो मोनदों दा बेखौ नोजोर बोनानै 2015 मायथाइयाव जि थांखिखौ लानानै UPPL हान्जाया जोनोम जादोंमोन बड'लेण्डआव गोजोन गायसननाय बड'लेण्डआव खौसेथि लाबोनाय बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबनाय आरो बड'लेण्ड ओनसोलखौ मोनसे मुलुगनां थाखोआव जौगाहोनायनि माखासे हाबाफारि लादोंमोन आरो 5 बोसोराव जों गोबां खामानि मावबोदों नैबे समावबो रायजो राजाफ्रा लुबैदों जे UPPL हान्जाया रावजोंबो थानो नाङा हारसिङैनो गेलेनांगो आरो 15टानि बिसायख'थिनि जि समाव 15टा समस्तियाव गेलेनांगो आरो देरहानानै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ फिर नेतृत्व होनांगो बेखौनो बयबो लुबैदों जोङो दिनैनि समाव UPPL हिसाबै रेडि जागासिनो दङ NDA जागोन ना इन्डिया जागोन बिनि थाखाय साननैसो उनाव जों थांखि लागोन नोंथांमोना जिहेतु रायजो सभायाव नमिनेसन गथायबाय नोंथांनिफ्राय BPF दोलोआ बुंदों दि दिल्लीयाव जेबो खामानि गैया ना दिल्ली दिसपुर गैयाबाथ' बेयाव ओंखाम रानगोन गोदो गोदाय काउन्सिल गैयै समाव आबाद मावना जादोंमोन बै समाव दिल्ली दिसपुरखौ नाङामोन दिनै लामा सामा दालां बानायनाय बिथाङाथ' आगोलाव बुंदोंमोन आं सुबिदाबादिनि जोंनि हान्जाया सुबिदाबादि जोंनो थाखा नांगौ सालायनो दा दिनै थाखा नांगौबा सालायनो थाखाया बबेनिफ्राय फैगोन बड'लेण्डआवथ' मेसिन गैया रिजार्भ बेंक गैया बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो दा दिल्लीयाव मानसि गैयाबा दिसपुराव मानसि गैयाबा बहानिफ्राय थाखा फैसा फान्दा फैनानै सरकार सालायनो दा बियो रायजो राजाफोरखौ गावनि जि साननाय बियो रोखा नङैखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन नाङै बाङै खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ फेलकिबाजि खालामनो नागिरो बिनि बादै जेबो नङा UPPLआ जोबोद गोख्रों जोंनि नोजोरा जोबोद गोख्रों दाल' नङा इयुनाव फैगौ 20-30 बोसोरावबो UPPLआ जोंनि हारिखौ जोंनि ओनसोलखौ मोनसे जौगासार ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन बिनो जेला MP नांगो MLA नांगो MCLA नांगो बे गासैखौबो जोङो नांगौ बिसायख'थियाव गोख्रों दायित्व लानानै जों खामानि मावलांगोन आरो देरहानानै जों रायजो राजाखौ सिबिगोन बिथाङा गोबां बुंलायना बुंबावदों दि नोंथाङा दिल्लीयाव थाहैसिगोन आरो बिथाङा बुंदों गुबुन सासे बिजाथिखौ हरनायमोन बिथाङा रायजो सभायाव बे जोंनि हान्जानिसो थांखि बियो बिथांनियावथ' सोंनानै थांखि लानाय नङा जोंनि हान्जाया जिखौ लुबैयो बेखौ हरगोन जोंनि हान्जानि थांखि बियो माबा मोनसे आसा दं नामा मिरुआव थांनायनि उनाव जोङो बेखौ सावरायगोन मा गैया नैबे फार्स्ट जोंनिया प्रायरिटिया दा एसेम्बलि इलेक्सन आरो बेखौ जों मोजाङैनो गेलेगोन आरो रायजो राजाफ्रा बुंदों जे 10निफ्राय 12 समस्तिखौ जोङो देरहागोन आरो देरहाखांनायनि उनाव रायजो सरकारावबो जों गोख्रों रल लानानै बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि खामानि मावगोन